तिप्रासारकनि कपालनि बिरिमान सासिनि सावै साबायलिया अ कपालनि बिरिमान तामुखेसे सासिनाय साबनसे सासिनाय तिनि अबाहायकेन कायसा मांपलि कासावै फायका मा सिंनि जराव तिप्रासा लुकुरक कचांमा बाय काहामके थुई मानजाया हायकेन ताबुक सासलांनि मल फायका वातैनि जरा अ जराव वातैरक बाहायन रय रय खेनो क्लाय थांगो फियाबा तिप्रासा लुकुरकनि नक हुग्रक हामजायानि बागैन तिनि कथर वातै फायमा बाय नक हुग्रक बेबाक न तिलांगि थांबायखा हायकेन तिनि कायसा नक नुखुंरक कायसाफानो हामलिया अ नक हुक नक बारवाती बाय कमा जाकमानि जागा थायरावखा दलाय हांकरनि लंत्राय बिलि मानिक चौधुरी पारा हिनि तंमानि कायसा तिप्रासा गामि अ जागावन बेलायन नक बारवाती कथर फायमा बाय नक हुक कमा लायजाक ताबुक फेमिली उंखा 104 फेमिली अ जागानि लुकुरक न ताबुक हिंके लुकुरक न बाहायन याफा फेलायजाक तिनि हापांन बाहायन याफा फेलजाक अ लुकुरक बेलायन जुंजाल ताबुक हिंके सरनाथि खायसे मा दंलायजाव मानिक चौधुरी पारा SB स्कुलनो ब्रक ताबुक माइमा जाया दैमा नैया खायनो ब्रक बेलायन जुंजाल कलायलायजाक अबनो तैन तिनि लुकुरकनि थानि याफा फेलायमानि ताबुक हिंके नखाबायै हिलिकमानि हाय अ खारक बाहायन बरकनि थानि बेलायन हिलिकलायजाक आवफायदायके खानाय नेलियानो बरकनि खुक्तिनो ओ कक्ते कथमारक এই কথর ফাইমানি ইয়াগুলো বসু ও যে লংত্রে বেলিও বসু ফ্যামিলি র আমদে একে কষ্ট খাই ব থাইরগো আমদে একে স্কুলগো থুলাই মা দংখাবো কিতেছে उलियानो चिनी मिडिया इलेक्ट्रिक हामबाय ताम चेनेल सोरां पार्टी मिडियानो ब्लाइके हामबाय तामके जों मिया सानजा दिगि हठाৎ खबर मांखा इनादा इनफरमेशन थांखा मानिक चौधुरी गामियाव 104 फेमिली ब्रक नबार वातै कथर फ्लाई नक गंनि नष्ट अंखा मन करे मानिक चौधुरी जेबी स्कुल बरक खाई कैम्पिंग खाइके जों खबर मांखा मन बगे साथे साथे भिडियो साबना आं कल खाइका फनो फोरोंलायका ब लास्ट डेटनो फाइ जों हरनि बिसिंनो फाइका थुल बुजिता फाइ जों बंनि आसय बिसि जों सोंपाइका सुख दुख सोंपाइमानि यागल बंनि चामुं बंनि थुथाय दै हो जों जता एरेन्जमेन्ट खाइ जों प्राय मिया हरनि बारफ्रा एकटा दिगि नगावदानि किफुलका हमनि बर जों बंनो कल खालाखा जों फुंगाइ साथे साथे SDM साबना कल खाइ जों तिसे बिजिता फाइने ताक बिजित स्पट फाइजा ताबु जों जे बंनि पाराव जे खतिग्रस्त दंमानि तहसिलदार SDM साब बिडिअ साब दै जों बिजित खालायने बिजित खायमाना यागल बंनि जे खतिग्रस्त दंमानि जों अम गभर्नमेन्टनि थ्रुयै जों बुसु जरतै बंनो साइज खायमान याग बारकमान जों अम चाइतो गते कैसे काइनि काइ थामजागाव जेमन मासलि हाय मासलि रियां पाराव ब कैसा आमते हाय स्कुल मा तंजा अंगै नालकाता जमते बस्तिओ बा आमते हाय मा तंगो माने अब जों अम चिनजा एक्जेक्टली रिपोर्ट थाया जों मजा सिबि मांखा ताबुक नंनि मिडियानि बिसंतै नं खुक्तै जों खोनाका जों दा SDM खुक दंग दारा बिडिअ साब दंग आं बंनो सानाय बंनो सावै ताबुक जों अल्प उस्पता थाङै भिजिट खालायनोसै गे बरक जे खोना माने नगरकले बाइजाक दा आमते रक खोनाका नक ताक मानिक चौधुरी पाराव जे कैम्पिंग खाइ दं माने बं खुक जों खोनाका अनेक जन बाइका विशेष भाबे 3 पाखा जों अम ताबुक तहसिलनि माइदों भेरिफाइ खायदेनाय गे जेता नों सिगांल सामान जे अयना जागा जे कैम्पिंग खायो माने अम चिनजा खबर फायाबा ताक नंनि बिसंतै जों खबर मांखा जों ताक अ बिजिता थानाय गते कैसे सार सुमुंगे ताबुक फानो नगो कयेक जना दङ सुंनोबो सावो जे बिनिबो नग बाय थांका आमति खाय ताबुक फानो नरो हापां रो बाय बक्रंनि मायाखौ बनले तामरक सानाय हापां रोंनि अ जागाव ओ जे नग बाय थानाय नो सेब साब्रौ दिनान बागै इंगाके हापां अमना आं बिना पिसं कयनाय जे नुखुं अमतै हाय खतिग्रस्त दं तखाय ब्रक इमिडिएटली SDM ने जागा एप्लिकेन्ट खायनांथों एप्लिकेन्ट खाय